जिसा सेप्टेम्बर सालमारि स्रांसालो थै थांजानाय ताखुक बिरमणि त्रिपुरा थैमानि थायो थाङै गवाइफां अतुमालखं मथरनाय बदलरक माइरं मै गोथोंतै दाल बिदाल चामुंरक बागै चुबाचुया फारिका ani ani monglai kunjamoni Tripura जों ani parani brogno ani ayong klayo जों tini irgo sini team panchayat sini gwaifang je driver group tini जोंरा फाइलायनानै tama driver जों माबा ताहिना जे कोनो जे गाड़ी ड्राइवर अटो चालनायथ जे कोनो गाड़ी चालायनाय रक ड्राइवर रक जों आरो तिनि बिरमणि त्रिपुरा थांनाय 20 आगस्टनि घटना जों जत खामानि हाय अब जों जोंनि ड्राइवर ग्रुप तिनि फाइगे नायथाय लायखा जों किसा सुबासु रक जे सिनि चक्तै जों याफा फायनानै बुङो जे चुबाचु याफामानि तामा चुबाचु रुफाया बा मांखो थैदि खरसानि चुबाहा ना रां फैसा चुबाहा एमने जों माइनखौ तिनिखौ जों मांखो थै खुसा नालाय जों एतजन जों सम्भव बुंलिया तासारा जों बर' दलनि जों कयेकजना जों सुबा मांखो थैले जों थाङै डाइरेक्ट खुमालाया आरो इफाना जों जे जानजा चक्तै ताहिनेखौ माइरं जों किसार फायखा इनके हाति रक जे साजनाय रक आपतेरन जों किसा याफा फायखा अच्छा दा कायसा कक सोंनि मुसुक माने जे थांनाय 9 तारिख इरो चेन्द्रजार फायनानै कक माने फिया तिनि शक फाया तिनि सक जरा बासकांगो जदि तिनि खाना जदि शक फायला बासकांगो तामा खालानि वान सक जक अब जों नावनि मिडिया थ्रुते नाव कबावनानै मुसुंगो जेदि फाया खानिं जों माहिनेखौ सिनि जे लिडार रकनो जे सिनि पार्टी लिडार रकनो जों बावनो कबावनायनाय असबो सिनि मियाखौ जों नमाने हाय मन्त्रि फायजाब मन्त्रि फायगिबो से सेन डलार सबायनाय सामानि जों नायसिनि नमा तंलायग्रानाय आरो बसकांगो बेखौ सबायना तिनिथ सबायनानि कक अबनो जों नायसिनि मा तंलायग्राखा मन्त्रि बसक तारे फाय मन्त्रि तो मियाव फायजाक ओमफ्राय थांनाय बार बा एक्जेक्ट तो नारजागिया डेट मिया बाय अखिपै जों चेन्द्रजार बायफु खनायनि सा मन्त्रि तो थांनाय 9 तारिखआव रहनानि कक तिनि अलरेडी 11 तारिख काखा तिनिबो सफायाखा बायफुक सफायनायनि साजाग आरो बेनि परे तो आरो सफायनाय हिगे तिनि फायते कक हिबो सामानि खना अबनो मुसुंगो जे तिनि सफाया हलाय बासकांगो तामा खालानि वानसकला जाननि अटो टीम नि अंगय जों जदि बसकां टीमबो जदि फाया खारिन जों सिनि अटो टीम जों ताहिनेखौ जे ड्राइवर रक जों गवाइफांगो